मोनसे गिदिर खौरां लाख लाख आबादारिफोरनि थाखाय गिदिर खौरां बे समाव दैबानाजों खहा जालांनाय आबादारिफोरनि सायाव नोजोर होदों आसाम सरकारा दैबानाजों खहा जालांनाय साफ्रोमबो आबादारिफोरनि खहाखौ सरकारा सुफुंनो थांखि लादों दैबानायाव नोंथांनि आबाद फोथाराबो खहा जादों नामा जुदि दैबानाजों नोंथांनि आबादाबो खहा जादों अब्ला जेबो दुखु खालामनांगौ गैला मानोना साफ्रोमबो आबादारिफोरनि आबाद खहा जानायखौ आसाम सरकारा सुफुंनो थिरांथा लादों नंगौ लाख लाख आबादारिफोरनि थाखाय गिदिर खौरां बे समाव दैबानाजों खहा जालांनाय आबादारिफोरनि सायाव नोजोर होदों आसाम सरकारा जुदि दैबानाजों नोंथांनि आबादा खहा जादों अब्ला नैबे 14447 नम्बराव कल खालामना जगाजग खालाम नंगौ फसल बीमा योजनाया 14447 हेल्पलाइन नम्बर फोसावदों लोगोसे नोंथाङा बे सरकारनि अनसुंथाइखौ रायजोआरि सिबिथाइ मिरु एबा अनलाइनआव आबाद अनसुंथाइ आरो पस्ट अफिस आरो बेंकनि गेजेरजोंबो बे अनसुंथाइनि हाबाखौ मावनो हागोन नोंथाङा 14447 बे नम्बरखौ सेभ खालामना ला जुदि नोंथांनि आबादफोराबो दैबानाजों खहा जादों अब्ला बे नम्बरनि गेजेरजोंनो सरकारि अनसुंथाइखौ मोननो हागोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन